नैबे बेंटल सेरफाङावहाय खोब मोजां थासारि दा बेवहाय दिनैनि जे जों जेराव मिटिं खालामदों जोंनि प्राइमारिनि अफिसावनो जों खालामदों आरो नुनो मोनबाय बे जोंनि साखाथियावनो बिपिएफआबो खालामदों बेवहाय खाम्फामोन फैदों कास्टम बिथांमोन फैदों दा नांजाबलायनायानो मिटिङा दा बेवहाय जों नुबाय जोङो जुदिও अपोजिसनाव दङ जोंनि मिटिङावहाय रायजो राजाफोरनि बाहागो लानाया एसे बांसिन दा बेखौ नुयोब्ला जोङो बेजोंनो जों मिथिनो हायो जे नैबे ओनसोलावहाय जोंनि इउपिपिएल सापर्टारफ्रानो बांसिन दङ आरो जोंनि बे ओनसोलावहाय जों बांसिन भट मोनगोन दा बेखौ नायोब्ला रनजित बसुमतारी सारा सिडली समष्टिनिफ्राय बिपिएफनिफ्राय गोबांसिन भटआवहाय भट लानानै बिथाङा देरहानो हागोन इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव जयनिं जाहैनाया खुनु फेक्टर नङा बिथांमोनहा गोजावलाबायनाय माखासे नेताफोरसो दा बिथांमोन थांनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे जे सापर्टारफ्रा मोजां मोनदों आरोखि दा बिथांमोना जोंनि दोलोआव थानानै गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन स्पेसियेलि नोङो खाम्फा बरगयारिनि बिथांनि खोथा सांग्रां ब्रह्म बिथांनि खोथा बिथांमोना समष्टियावहाय गोबां गुलुं गुजुं खालामबाय थादोंमोन माने बोथोर फैबाथाय बिथांमोना टिकेटनि गन्डगल खालामो दा बे हिसाबै पार्टि खालामनाया टिकेट मोनबानो जे टिकेट मोनाबानो जे नोङो पार्टि खालामनो हाया बे नङा बेखौ लबिया नेता होननानै बिथांमोनखौ मिथियो आरोखि दा बिथांमोना जोंनि दोलोखौ नागारनानै थांनायावहाय बिपिएफआव थांनानै मोजां बिबानबो मोनहैयासै आं बेखौ बारे बारे बुंबाय दा बिथांमोनजोंहाय जोंनि रायजो राजाफ्रा गैया बे प्रमान जादों खारन बिथांमोन थांखांनायनि उनावहाय जोंनि रायजो राजा बिसोरनो सुनिमोन होनना बुंदों आरोखि बिसोरनो जोंनि गेजेराव गुलुं गुजुं खालामबाय थायोमोन बिसोरनो सुनिमोन थांबाय मोजां जाबाय होनना बुंदों आरोखि दा बेखौ लानानै आरो जोंनावहाय मोनसे माने सिङाव मोनसे कारेन्ट जोंनाव माने बोहैनानै दङ दा बिथांमोन जयेन जाहैनायावनो जोंनि भटार्सफ्रा नस्थ' जागोन बे नङा आन्डार कारेन्ट मोनसे जोंनाव वेभ दङ बे वेभजोंनो जों देरहागोन खारन दिनैनि जे लाइमोनफोरा जोबोद सांग्रां दिनैहाय माखासे जाथि जनगोष्ठीफ्रा थांनाय समफोरावहाय बिपिएफ दोलोआ मा होननानै भट बिदोंमोन थाइजौ गोखैखौथ' बारे बारे फाननो हायाना थांनाय बिटिसि इलेक्सनावनो बिथांमोना बिराद गोखैमोन बिथांमोन फाननाय थाइजौआ दा बेखौ एबाराव जाला आरोखि नुनायाव मोजां मोजां नुगोन खिन्थु सिङावहाय गेसाव आरोखि गोखै दा बेनिखायनो नैबे एबारनि जे बिधान सभा बिसायख'थि दा बेवहाय आसाम सरकार दानायनि जे हाबाफारि बेवहाय जोंनि इउपिपिएल दोलोआ बिपिएफ दोलोनिफ्राय बांसिन देरहानो हागोन आरो रायजो राजाफ्रा आसरित मोनगोन जे सिगांनि समफोरावहाय जाय रुलिं बिसोरनो माने बांसिन देरहायोमोन खिन्थु एबारावहाय रुलिंआ जे खम जागोन अपोजिसना बांसिन देरहागोन बे मोनसे चेन्ज फैगोन आरोखि बेजों मोनसे चेन्ज फैगोन बिपिएफ सरकारा 5 बोसोर जालांबाय सरि 5 दान जालांबाय 5 दाननि गेजेरावहाय माखासे अरुनदय दाननाय आरो बिपिएलनि मावबोनानै दोननाय माखासे स्किमफोरखौ दाननाय दा बेखौ लानानै नोंथाङा माबायदि फोरमायगोन सासे लाइमोन दैदेनगिरि दा बिथांमोननि अरुनदय दाननाय आरो नैबे 5टा गेरेन्टियानो बिपिएफनि बिपद माने बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिपिएफखौ दंस' खालामदों आरोखि आरो नैबे साथामसो माखासे लाइमोनफोर दङ कास्टम प्रहलाद आरो बिक्रम बे साथामानो बिपिएफखौ दंस' खालामगोन बिपिएफ सरकारखौ दंस' खालामगोन बेनिफ्राय नैबे अरुनदय दाननाय ओमफ्राय बे 5टा गेरेन्टि बेनो बिपिएफखौ दंस' खालामगोन आं सर्टै बेखौनो बुंबाय अरुनदयजों लोगोसे माखासे स्किमफोरखौ दाननानै जेनेबा गावसोरनि माबायाव ट्रान्सफार खालामनाय बेखौ बेखौथ' बहुद खालामदों बिसोरो दा माखासे जोंनि प्रमद बर' सरकार सालायनाय समावहाय जेराव माने वार्क अर्डार अलरेडि जाखाबायमोन खामानि मावनोल' नांसैमोन बेखौनो बिथांमोना केन्सेल खालामदों फिन आरो गावसोर बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनफिनदों बेबादिनो बहुद गिदिर गिदिर स्किमफोरखौबो बिथांमोना बिदिनो खालामजोबदों बबेनिबा आसाम माला अलरेडि होखाथारनाय बेखौहाय बोस्लायनानै बहाबा लांदों दा बेफोर बे स्किम दाननाय बोस्लाय बोस्ल' खालामनाय मालाय मावखानाय जिनिसखौ गावसोर लाबोनाय बेफोरनो बिथांमोननि बिराद गिदिर माने नैबे बिधान सभा बिसायख'थियाव बे मोननै मोनथामसो जिनिसानो बिथांमोननि थाखाय एकदमबारे मोनसे गाज्रि थासारि लाबोदों आरोखि स्किम दाननायाथ' बिराद गिदिर बिथांमोननि भुलखा दा बेनिखायनो बिथांमोना इउपिपिएल दोलोनिफ्राय खमाव फैगोन इउपिपिएलआ बांसिन जोङो माने एमएलए सिट मोनगोन बेनिफ्राय जोङो आसाम सरकाराव जायखि सरकार दाया माने जों बेवहाय जों बाहागो लानो हागोन जोङो मन्थ्रि लानानै जोङो सरकार दागोन आरो जों मोनसे जेब्लानाखि जोङो किं मेकार जायो जों मोनसे सर्त होगोन बिटिसिआ फाल्थाय होमबा जों नोंसोरखौ हेल्प खालामगोन जोंना बे आरोखि
बिटिसिखौ दा बिथांमोना मिटिङावहाय क्लियारिफिकेसन होबाय थादों खाम्फामोनहा जे 125 एमेन्डमेन्टआ बिल पास जानाय लोगो लोगो मा जागोन जोंना 60टा समस्ति जागोन बेनिफ्राय मा जागोन बेखौहाय मोनसे बिटिसिखौ स्क्रेप खालामनानै इन्टारिम सरकार दानानै सिगनेटरिफोरखौ चिफ इएम बानायनानै मोनसे 6 मासनि थाखाय सरकार दाहोनानै नेक्स्ट 6 मासनि गेजेरावहाय 60टा समस्ति बानायनानै इलेक्सन गेलेफिनगोन बे खोथा बुंनायखौनो बिथांमोना ओरैबायदि गिबाय दा बेखौ मिटिङाव बिथांमोना क्लियारिफिकेसन होनानै जोबो आरोखि दा जोंनो आं सान्दों आंनि बेक्तिगत बे मोनसे आइडिया आंनि मोनसे एसेसमेन्ट आरोखि एनालाइसिस माने बिपिएफ सरकारखौहाय सिफायनो थाखाय 125 एमेन्डमेन्टनि प्रयजन नांलाया जोङो जुदि इउपिपिएल दोलोआ एबार 10टासो जों सिट मोनोब्ला आसाम सरकार दानायाव जोङो बिनि किं मेकार जाहैनो हायोब्ला जोङो अब्लानो बिटिसि सरकारखौ जों सिफायनो हायो बे असम्भब जिनिस नङा खारन जोंना बिटिसिआवहाय एन्टि डिफेक्सन ल'आ खाथिया नै खाम्फा बरग'या बिथाङा जोंनिफ्राय देरहानानै थांलायबाय नङा होमबा बिथांनि एमसिएलए भटआ दानजायासै ओंखायनो नैबे एमएलए इलेक्सननि रिजाल्टआनो फोरमान खालामगोन बिनि उनावनो जोंनि बिटिसिनि जे सिफायजानाय सिफायजायै बे जिनिसा जागोन आरोखि सरकार सिफायजानाय सिफायजायैया नैबे एसेमब्लि इलेक्सननि रिजाल्टनि उनावनो जागोन दा बेखौनो आं बुंबाय